बक्सि सहैबायना न'आव? औ सफैबाय। सान्थिया दंबा? औ दं। औ मोजां जाबाय दे होमब्लालाय। सान्थि थाबोला बाबुआ डिस्टार्ब होआ दे, बेजों थागोन बियो। दे होमब्लालाय मायबाफोर प्रब्लेम जाबा फन खालाय। औ दे। नार्सफोरा सोरबा फैनायबा हामगौमोन। रादानि केबिनाव हाबगौमोन आं खेबसे। दा हाबबोलाबो रायगोन नार्सफोरा। सासे फैनायबा हामगौमोन, सोरबा सोंनानै हाबगौमोन आं। अबाव थांखोथाय रितुआ? बेयाव गैया माथो। ओंखामखौ जाखानो हागौमोन। अबाव थांखोथाय? मेसेङावसो हाबदों रादायजों। सिङावनो दं बायदि मोनदों आं। नङाब्लालाय अबाव थांनो बेलाय? र' हाबना नायनि। जागोन ना जायाबा ओंखामखौबो ना रागा जोंगोनथाय? जोंब्ला जोंगोन दे। जानाय बुस्थुखौबो रागा जोंबोला आरो मा खालायबावनो। आइया हरदों अननानै, जाबा जाथोंसै जायाबा थाथोंसै गावनि गोसोसो। आं जासिना नायनोसै। रादाय थाब हामदो नोङो। नोंनो बेबायदि थाबाय थाबोला जोंफोरा मा जागोन बुंनाय? जोंफोरा मा जागोन? माब्ला हामगोन नोङो? जोंनि फिसाखौ सोर नायगोन दिनै? नोंबो बेबायदि खमायावनो थाबाय थाबोला आंबो मेगन नुयै मानसि, सोर नायगोन बिखौ? मा जागोन जोंनि न'खरा? मोजाङै हामदो नोङो थाबनो। मानो हामा? मा खमायाव थांखो नोङो? माब्ला हामगोन? माब्ला आगोलनि बायदि जाफिनगोन दे नोङो? आं नोंनि अनगायै थांना थानो हानाय नङा रादाय। थाब फैफिनदो, मोजां जादो थाबनो। रितु, मानो फैदो नोङो? रितु, नै आइया टिफिनाव ओंखाम हरदों एसे जाफैनो। मा ओंखाम? जाया आङो, नोंनो जाहैथां। रितु, नों जेबो जायाखै खोमा माथो? नै आइया ओंखाम संना हरदों एसे जा। नोंनो जा, आंखौ दा जासि। जानो गोसो गैया आङो। सोर ओंखाम हरनो होदों बिखौलाय? आं जागोन होनदों नामा? आइया एसेबां अननानै हरदों, एसे जाया मानो? आरो नोंबो जेबो जायाखैबा दुरबल मोनगोन ना, एसे जा। नै नों जायखियानो जाया मानो आंखौ अननानै दा देखाय, मिथिबाय? नोंनि सालफोरखौ मोनथिगौ आङो। नों माबायदि हिनजाव। आंनि बिब' जानो दा नाजा। आं जेबो जानो नाजायाखै रितु। आइया ओंखाम हरदों एसे, बेखौसो जासिदों आङो। नों जायाबालाय जायासै आरो, नोंनिसो गोसोसै। एसेबां बाथ्रा बुङाबाबो जायोना। डेन्जार माथो नोंलाय मानसियालाय। ओरैनोसो नोङो मुङाव हिनजाव। खोब साबित्रि जानो फैयो माथो। दा ओंखाम लानानै फैदों टिफिनाव। ओंखाम जायाबा थानो हाया। हौवाया जाया लोङालासिनो खमायाव गोग्लैना दङ। नोंहा जानोसो खांखां जादों, हो? नों मानो बेबायदि सानो? आंनि खर' आंनि मेलेबा आंनि गोसो बायदि सानगोन। नोंहालाय मा जादों? दे जायाबालाय जाया दे आरो। औ आं जायाथ' आरो, नों बायदि सानदों नामा? सायावल' हौवा मोख्लाग्रा। हौवाया जाया लोङा गोग्लैना थागोन, आं आरो उदै बुंजासे सोना लाबाय थागोन, जाबाय थागोन नामा? नोंनो जाहैथां, उदै बुंजासे, उदै बेरजासे जाहैथां नोंनो। जाया आङो हौवा बेमार गोग्लैना थानायाव। बेबायदि जानो खुहाबा आङो, नोंनो जाहैसो थां। माने एसेबां खाब्रां नोंनि रावफोरा रितु? नों आंखौ एसेबां गाज्रि मोनोना? औ आं खाब्राङानो, आरो खाब्राङानो जागोन आं। आं मोजांजोंसो मोजां, गाज्रिजों गाज्रि। नों गाज्रि सासे सुनि नोङो। नोंनि थाखाय आंनि हौवाया बेबायदि गोग्लैनानै थाबाय। नोंनि थाखायनो खमायाव गोग्लैनानै थाबाय आंनि रादाया। गासिबो नोंनि थाखायनो जाजोबदों। आं ओंखारलां माबादो बेनिफ्राय, नोंनि गोनांथि गैया। खनले खनले नुजाफैबाय थानाङा बेयाव। आं खोनायाखै नामा? नोंनि न'निफ्राय संबोनाय ओंखामखौ थैब्लाबो जाया आङो। जानो हागौ रादाया नोंखौ आंनिख्रुइ गिबियावनो हाबा लाग्रोदोंमोन नोंखौ मोजां मोननानै। नाथाय दा रादाया नोंखौ मोजां मोनखाला। बेनिखायनो नोंखौ गारनानै आंखौ हाबा लादोंमोन। बेयावनो प्रुफ मोनो आङो रादाया नोंखौ मोजां मोना होननानै। माबा मोनसे जाहोनावसो रादाया नोंजों थादोंमोन। रादाया आंखौसो मोजां मोनखायो, नोंखौ मोजां मोनखाया। खोनाबाय? नोंनि न'निफ्राय संनाय ओंखाम जागोन आङो। दै गरदसेबो लोंबावा आङो, मोनथिबाय? मा जाखो बे खानियालाय? एसे एग्रां हैनि र'। मा जाखो रितुआय? मानो एसेबां रागा जोंखौ? दादै रागा जोङा मा? बियो ओंखाम जासिदों आंनो। बिनि न'निफ्राय ओंखाम संबोनायखौ जागोन नामा आङो? बे सनिनि थाखायनो गासैबो जाजोबदों। आरो बिनि न'निफ्राय संबोनाय ओंखामखौ जागोन आङो। सालिया जाया आङो। लाजि थैलांगोन आं, रानना थागोन। थेवबो बिनि न'निफ्राय संबोनाय ओंखाम दै गरदसेबो लोङाबो जायाबो आङो। आंनि हौवाया दिनै बे अबस्थायाव। सालिया बिखौ नायनोनो हाया आङो। इसेबो मेगन थाइसेबो नाया आं बिखौ। सुखुया आं बिखौ। आरो बिखौ आं बिब' होननानै गनायखायाबो माब्लाबाबो। बियो हिनजाव गिदिर जानो हागौ, बियो रादानि। आं बिखौ गनायखाया माब्लाबाबो। आंल'सो बिनि हिनजावखा।
एसे लागायदेर' बाथ्राफोरखौ दाजाबनानै एसे बांद्राय मजा खालायहोनसै जलायबावनि र' बिखौ औ आइ बेबायदि हिन्जावनि आखला मोजां नंखाया मोनथिबायना थेवबो आइ मानसियालाय बिराद समायना बेनिखायनो हिन्जाव गिदिरबाबो रादाया नुवाखै बिजोंसो सिथाबबाय थायोमोन नोंनिख्रुइलाय नुनायफोरावलाय मोजां आरो आइ जेनेबा आइ नों गाज्रि मोननाङा दिनै आं थारखौसो बुंदों जेनेबा बिदि नङा होमब्ला जेनेबा हौवाफोरा सानै जेनेबा हिन्जाव गोनांफोरालै हौवाफोरा हिन्जाव गिदिरखौ बारा गुरुत्व होआना हिन्जाव उन्दैयावसो सिथाबबाय थायो नाथाय नोंना केसआ उल्थासो जेनेबा हिन्जाव गिदिरसो थाहैबाय थायोमोन रादाया नङा होमबा सिरि सिखोमानानै नोंखौथ' हाबा खालायखांनायनि उनावबो बिखौ बे फाथनियाव लाबोनानै दोनफैदों बिखौसो बांसिन मोजां मोनखायो बायदि मोनदों आं मायबा मोनसे खालायनांगोन आइ मा समायना बिलाय मा समायना रादायखौ मोजां जानो हो नोंनि समायनाया जेरावबो खामानि होनाय नङा रादायखौ एसेबो मोजां जानो हो लाना थांगोन आं बिखौ आंहा फैसानि आंखाल गैया सम्पतिनि आंखाल गैया बे जायगायाव थाखाय आङो गोजानाव खारलांगोन आं अबावबा लण्डन आमेरिकाफोराव थाहैगोन बेखौ मोनहास'यै बायदि बे हिन्जावखौ मोनहास'यै बायदि बिनि समायना जानालाय मा जानो खिजानाय नों मा बिमा खर' बिफा खर'नि बेलाय लण्डन आमेरिकायाव थांबाय नोंसोर लण्डन आमेरिकायाव थांबाय आंहालाय सम्पतियालाय मा जागोन खानि सालि नों खानिया जेराव थां फार्स्टआवनो गिबियावनो आंनो सम्पतिखौसो नांग्रोगौ नों जेराव थां जों लण्डन आमेरिकायाव थांगोन बे नोंनि हौवाया गैखाला खमानिफ्राय मोजां जाखाया मिथिबाय रागासो जोंबाय थाग्रा जाबाय आङो मोजां जानोनो रोंला मानसिया रागसो जोंबाय थाग्रा जाबाय आं एसेयावनो आइ र' रितुय मा एसेबां गोजानसिम सानखौ नोंलाय मा लण्डन आमेरिका थै बेफोरखौ सानथ'नाङा र' थै हामगोन ना बिजामादैया दै बे हिन्जावफोरखौनो टेनसन लाबाय थै नोंनि सिखा बिजामादैया हामग्रोनो हो बिजामादैखौ टेनसन लानाङानो आं दंना दादे आं बिराद टेनसन मोनो बे हिन्जाव सासेनि थाखाय आंहा मेगन गैयिनि थाखायनो आं जेबो खालायनो हाला आं मानसि जानाबो मानसि नङा बायदिसो मेगननि थाखायनो आं जेबो साहस मोनला माबोरैबा बे मेगननि नोजोरखौ मोनफिननायमोनब्ला आङो रादायाबो बे समाव बेबायदि जानो नेबाय डक्टरनियाव थांनो गोनां दंमोन माबा जाखो आइ बेंकआवबो थांनाय बाथ्रा दंमोन जेबोआनो जायासै दा रादाया गावआनो खमा जानानै थाबाय आंखौलाय सोर नायबावनो मा खालायबावनो आंनि नोजोरा बेबायदि थासिगोन खोमा मेगन मोननो जेबो मोनला आङो टेनसन लानाङा आइ दे एड्रेसखौ नों खिन्था नोंसा बिबथै थानायाव नों एसेबां टेनसन लायो दे खिन्था अबाव आइ बेंकआ आं खबर लानानै फैनि नोंनो मेगन होथारगोन होननानै बुंदोंना आं मायबा मोनसे खालायथारगोन आं थांगोन नों दादै मानो थाङा आइ फिसाजोनि थाखायनो थाङा आरो थांगोन आइ जेराव थांनो होयो बेयावनो थांगोन दे खालि आइ फैसायासो दादै नोङो फैसानि जेबो टेनसन लानाङा आं मेगनखौ मोननायनि थाखाय जेबाबो खालायनो हागौ आगोल एसेबां साहस मोनामोन आङो नाथाय बे हिन्जावा फैनायनि उननिफ्रायनो आंनो बे मेगनखौल' नांथारगौ बे मेगना नङाब्ला बे हिन्जावा रादायनिनो जागोन रादायखौ आंनिफ्राय सेख'नानै लांगोन बेयो आंनि मेगना बेबायदिनो थाबाय थाबोला बेनिखायनो आंनो मेगनखौ नांथारगौ जागोन आं एरेन्जमेन्ट खालायथारगोन नों खालि फैसाखौल' रेडि लाखि जागोन दादै मावो आङो फाला खालायनाया हामगोन दा आबौआ स्कुलबो दंमोन स्कुलावथ' आं लांनोबो रोंनाय नङा खोमा हारसिं रोंख'नायबो नङा मा खालायो मा मायो बिहामजोखौ खेबसे फन खालायनोसै र' अबावथ' हाखौनो आं हारसिं दे लांला खोमा दे अबाव आरो स्कुलाव लांबावनो आं सिनायखायाबो मोजाङै जेबो फोरोंनोबो रोंखाला र' आरो मबाइलखौबो अबाव दोनखो आङो हनै बैयाव टेबोल सायाव दोनदों र' बिहामजोखौनो फन खालायखानोसै र' आङो औ बिहामजो औ आयै मामोन माने बिहामजोनि बाबुआथ' स्कुला दा मा जागोन आंथ' लांनोबो रोंनाय नङा सुटिबो जासिगोन माथो गथ'आ जाबायानो साननैसो सुटि दालाय अबाव आरो आयै नोंबोथ' रोंनाय नङा आंबो आरो बेयावनो अबाव आरो स्कुलाव लांनो हाबावनो बेखौ थाथोंसै दे आरो सुटि जाबाबो जेबो उफाय गैला
दे होमब्लालाय औ मा खालामदों बाबुआलाय फरायदों एसे दे दा दिनै खेबसे थांबावनो लुगैदोंमोन आङो दा हस्पिटालानो गोजानद्राय जाबाय लामाखौबो सिनायला आङो हारसिं थांनो रोंनाय नंला नाङा दे आयै मानो फैनांगौखाय फैथ'नांला दे खेबसे थांनानै फिसाखौ नायहैनो लुगैबावदोंमोन आङो रादायखौ उनाव फैनो हागोन दे आयै दिनै फैथ'नांला दे होमब्लालाय थांला दे बेनिफ्राय नै बिहामजो मैया ओंखामखौ हरनायालाय रितु बिहामजोआलाय जानायना जादे बिहामजो उन्दैया अबाव जानो आइ बिलाय जायाखै आं नोंखौ बुंखादोंमोन ना आयै बि जानाय नङा होननानै जायासै जायाखै आइ आंनि न'निफ्राय थोबसे दैखौबो लोङानो बियो थैनो गोनांबाबो अबाव आरो ओंखाम जानो बिलाय बेबायदि बुंनाय औ आयै मानसियानो साना हौवा जानला मानला बुंलाबाय थायो माथो खालायबावनो आरो जायैखौलाय औ जेबोथ' नांज्लायबावाखै नोंसोरो नांज्लायाखै मा नांज्लायनो बेजोंलाय सोर नांज्लायबाय थानो र'दे आइ सोरबा फन हरबाय दं आयैसो माथो आयै नै न'निफ्राय आइया फन खालायबाय दङ आं उनाव फन खालायगोन दे दानजास्लांबाय माथो आइखौ दाहाय फन खालायसिगोन आं फार्मासियाव थांग्रोनि